होनदोंमोन गोजान गोजान जायगायाव थांनानै नोङो भट बिदोंमोन सार नों दिनै मानो जबाबोआखै नों इसिबां गिबाय नामा नांगौबा जोंखौबो लांफा सार नों रायलायनो हायाबा जों रायलायगोन जोंनि माबाखौ माने बिदि खालायदों नों थारमाने जों बर' फिसाखौ बुजिया माने बिदि आलाय सिलाय जाना थानायखौ नों गोजोनदों नामा सार आं बारे बारे सार नोङो निउस नायाखै नामा नुवाखै नामा जेरावबो जोंखौ नों दिनैसिमबो नोंसोरो रावबो गेदेर गोलाव मानसिफोरा खबर लायाखैदि ना जों हांख्राय लिंहरबासो फैगोन नामा ना जों थैखांबा फैगोन नामा नोंसोरो तारमाने मालाय जातिजों जुख्रुब जानानै सेफाय जानायखाय नोङो दाबो मिथियाखै माने सेफायनायखौसो नों नायबाय थादों नामा इमान दिन जालांबायानो थादों जाथाया बर'नि गेजेरावसो जाबाय दं होननानै नों मानो सानाखै सार आं नोंखौ आखाइ खबजबनानै होनदों सार जेरैबायसा नोंसोर आखाइ खबजबनानै जोंनाव भट बिफैयोमोन बिदि नोंसोरबो आखाइ खबजबनानै जोंखौ नायफै खनसे मानो होनबा जोंबो बर' फिसासो सार जों भट होगोन गथ' गथाय एसेबां रायजो राजा दं नाय इमान गिदिर हाजार हाजार मानसि दंफैयो बर'ल' थानायखौ मानो मेगनाव होखो सार होननांगौमोन नोंहा मा रायलायनो गोहो गैया नामा नोंथ' सिगां दिल्लीयाव थाङोमोन गोदोर गोदोर भाषण होयोमोन माथो बर'फोरनि थाखाय आं दं गिनाङा आंखौ जौगाहो देरहो दिनै मा जाखो जोंहा मा जाखो दिनै जों फुटपाथाव थानोबो जोंहा जायगा गैया मानो होनबा जोंहा अधिकार गैया बिदि खालायबाय नोङो जोंखौ लासिंसिं खालायदों नों मानसिनि सिगाङाव बिदिसो जाबाय सार नोंनो आङो बारे बारे रिकुवेस्ट खालायदों खनसे नायफै मा कन्डिसनाव दं जों जानानैल' थांना थाबा जाया मानो होनबा दिनै होफैगोन जों जागोन गाबोन होफैगोन जागोन सबनिया जों बायाव थांगोन सार बहा थांगोन कुइसनखौ मानो होआखै नोङो मानो रायलायनो हायाखै इमान दाङा गोदोर गोदोर MP MLA चिफ मिनिस्टार बेसे गोदोर गोदोरजों नों जलाय उथिलाय खालाय नों मानो रायलायहैनो हायाखै सार थारमाने जोंनि गाबनायखौ नोंहा जेबो गाबखाङाखै नोंहा जाबाय थाखा फैसा गोनां रां रुफा गोनां बेनिखायनो जोंखौ नों गोसोखाङाखै माने भट नांगौबा जोंनाव फै सार जों होगोन बिदि जाबाय नों लाजियाबा सार जों बर'फोरखौ नोङो खनसे नायहर नों जुदि बर'नि फिसाबा दिनै नों बर'नि फिसाबा सार दिनै मिथिगोन नोङो जुदि नों बर'नि फिसा नङा नों मिथिया सार आं नोंखौ बेखौनो होनबाय आरो बिनि जेबो आंहा होननो लामा गैला मानो होनबा खावलायनो लुगैयो आं मानो होनबा बयबो फैनानै जोंखौ खनसे नायलां सार ज' नोंसोर मानो हाया गोदोर गोलाव नोंथांफोर बयबो होनो जों सिगां गोसोआ गोजोन मोनोमोन जोंहाबो गेदेर मानसि दं आखाइ गोलाव गोलाव दं मानसिया आखाइ गोलाव थाबालायनो बयखौबो बिबानो मोनोनो बयनिबो जाथियाव थायो मोनसे सबनिबो जातिनि थाखाय बयबो थायो निजिनि केपासिटियाथ' बयनावबो दं नोंसोरनावबो दं गैयाला खिन्थु गैया सार आं होननांगौखौ दिनै रागा जोंना होनदों खिन्थु सार मानो होनबा जों एसेबां दुखु मोनदों सार नोंसोरो रावबो जोंखौ माने निउसाव नुवाखै जों बर' फिसाफोरखौ नोंसोरो थारमाने आलाय सिलाय थानायखौ जोबोर गोजोनदों खोमा मानो होनबा नोंसोर गोदोर गोदोर गारियाव गिदिङो टाइम गैया जोंनि थाखाय नोंसोरा जेबो मोन्थाय गैया जेब्ला नोंसोरनि मोन्थाया फैगोन होनबा नोंसोर जोंनाव भुट बिनो फैगोन जों उमुक खालायनो हागोन उमुक जागोन दिनै बहा थांगोन नोंसोर दिनै जों मावनानै जानाय रावबो इयाव साख्रि बाख्रि गैया सार जोङो इयाव बखबाक जानानै थानाय दिनै 20 बोसोरनिफ्राय थानाय मानसिखौ नों मानो दिनै बिदि खालायनायखौ मानो होननो हायाखै नोंसोरो होन खनसे गाबखां जों बर'खौ जुदि नोङो अननाय दङबा नोंसोरो गासैबो फैनानै खनसे नायफै जोंनि कन्डिसना मा नोंसोर नंदों खोमा गोजौआव जना थानानै जेबो जायाखै ओरैनो दं जेब्ला निजिनि मेगनजों रोखानानै नायफैगोन बेखेवनानै होमबासो मिथिगोन जोंनि दुखुआ बेसेबां जानानै दं निउसाव नायबा जाया सार निजिबो मोगथांजोंबो नायनांगोन जोंनो होनफैनांगोन जे नोंसोर इमान गिदिर गिदिर थानानै जों दिनै मानो हाग्रा बंग्रा थानायनि समावबो जों इसेबां हाग्रा बंग्रायाव सेफायना थाखांनानै साफा जाखांबा थारमाने नोंसोरो लाबा जेबो होननो हाला आरो थारमाने जों हादानाव थांना सेफायहैफिननांगोन हादान सेफायनानै थानानै मोजां जाब्ला माने नोंसोरो आरो सरकारा लाबाबो जेबो होननो हानाय नङा बिदि जाहैबाय माने बर'नि मोन्थाया बिदिसो जाहैदों जों बर'आ लामाखौ स्रांख्लाय मालायनि थाखाय हेगारना हो सार आं बेखौनो होनबाय आरो नोंसोर मा होनबावो आं मिथिला आरो साननानै नाय खनसे सार जोंनि थाखाय सार बारे बारे जोंनि बर'फोरखौ माने बिदि एभेकसन खालायबाय थादो प्रमद सार नों निजेबो मिथियो माने मिथिया जानो नोंसोरथ' गेदेर गोलाव मानसि जलाय उथिलाय नोंसोरो सब समावनो नोंसोर थायो माने बुजियाखै इमान गोदोर गोदोर मानसि दं गुवाहाटियावनो थायो बिश्वजित सार नोंथाङाबोथ' बेयावनो थायो बेलेगावथ' गैया नोङो गुवाहाटियावनो थायो खनसे नायफै जोंखौ मेगनजों बेखेवना नाय बिजिर जोंहा मा जानानै दं नायफै सार नोंखौ हांख्रायदों जोङो बयखौबो जोंनि बर' गेदेर गोलावफोरखौ बयखौबो होनदों जों बयखौबो नाम लानानै सोरखौ लिङो जोंनि ब्रेनाव
माने ओरैबायसा एफेक्ट जानानै दं मा जागोन जोंनि गथ'फोरा एग्जामबो जाबाय दं सार नों निसिनो मिथियो सार जोंखौ बर'फोरखौ मानो बिदि खालायबाय थादों नोंसोर मानो बुङाखै रायलायहैथां जमानो मानो ज'आखै इमान गेदेर गेदेर बिथांमोन थानानै मानो जमा रायलायनो हायाखै आं इखौनो बारे बारे कुइसन होबाय थादों सार नोंसोर खनसेबो निउसखौ नुवाखै नामा जोंनिखौ तारमाने जों न' बायदों होननानै नोंसोरा गोसोआ गाबखाङाखै तारमाने नोंसोरा गोसोआ गाबखाङाखैबो जानो हानाय सार आं होननो गोनां बायध्य जाबाय मानो होनबा जों इमान मानसि हाजार मानसिया दिनै न' बायनानै थाफैदों सार नोंसोर जुदि जोंखौ खनसे सोंनायब्ला सार आरो बिथां सारमोनखौ होनहरदों आं जों बर'फोरखौ सिद्रै नोंसोर खिथा जों मायाव थानांगौ बोरै जानांगौ मायाव थानांगौ ए डिसिसनखौ खिन्थु माखारै रायलायनानै जोंनो जनाय अबाव थानांगौ जोङो ना टुम्बुसिङाव थानांगौ ना लामायाव थानांगौ ना हाथाय गलायाव थानांगौ इखौल' नांगौ होन सार आखाइ खबजबनानै होनबाय आरो होननो लागा जोंहा जेबो गैला जोंना खुगानि रावाव